Corruption no rest. No justice no rest. खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननायखौ बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोर लानानै फैबावनाय जाबाय रायजोफोर जों गिबिसिन थारावनो नैबे बर' लाइमोननि सायावहाय जों सावरायलायगोन नैथियावहाय आङो नैबे सासे सुबुंनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन थामथियावहाय जोङो मैयानि सोमावसारनायनि सायावहाय जोङो बाथ्रा सावरायलायगोन ब्रैथियावहाय जोङो इउपिपिएल पार्टीनि सासे एमसिएलनि सायाव जोङो भिडिअ खोनासंगोन रायजोफोर बे समावहाय जोङो गिबिसिन थारावनो बर'नि सासे बादायारि दिप्ति बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंग्रो। नमस्ते खुलुमबाय आं दिप्ति बसुमतारी मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेंटनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो दा दिनै फैनानै जोंहा 12th टेस्ट जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो आङो गोबांथार नुनो मोनदों गोबांथार निउज चैनल गोबांथार मीडिया चैनल गोबांथार मानसिफोरा गावबा गावनि प्रोफाइलाव आंनि पिक्चरखौ होनानै शेयर खालामगासिनो बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय voting स्टार्ट जाबाय आरो बे votingनि मेन टाइटलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटल दा बे टाइटला पिपल्स चॉइस टाइटला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन दा टप 10 आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय आङो निमाहा बिनाय थाबाय मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय जोबोद गोजोनथावनि बाथ्रा होननानैसो जोङो बुंनांगोन मोनसे फिसा काउन्सिलनिफ्राय मोनसे फिसा जाथिया ट्राइबेल हारिनिफ्राय जायनि मुङा दिप्ति बसुमतारी हारिखौहाय सिनाखि होनो थाखाय भारतनि जानानै चाइनायावहाय फ्रेंडशिप इन्टारनेशनेलावहाय बाहागो लानो हानाया जोबोद गोग्गाथावनि बाथ्रा बिथाङा भट बिदों जोङो बयबो सापर्ट खालामनाया मोजां दा बिथांखौ सापर्ट खालामोब्ला जोंनि बर' हारियाबो हयथ' आरोबाव गुबुन देशआवहाय सिनायजानायावहाय खाबु मोनबावगोन आं बेखौसो साननो रायजोफोर आङो बिनि देरहाखांनानैहाय मा जायो मा जाया बेखौ बिजिरा आङो बिनि नामजों लोगोसे टाइटेलजों लोगोसे जे बिथाङा होजोंहाय चाइना बायदि जायगायावहाय दिन्थिहैगोन आरो बर'नि गाननाय कालचारखौबो बिथाङा जे दिन्थिगोन नै बेखौसो आङो गोग्गानाय मोनदों जोंनि बर' जाथिया इन्टारनेशनेलावबो बयबो सिनायनो हानाय बेबायदि खाबुखौहाय होनायनि थाखाय दा बिथाङा भारतनि जानानैसो होजों गेलेगोन जोंनि बर' हारिनिफ्राय ट्राइबेल्सनिफ्राय दा बिथांनि नामखौ आरो टाइटेलखौ मोनथियोब्लानो ट्राइबेल होननानैहाय बयबो मिथिगोन दा बेयावहाय आंहा गोग्गानाय दङ आरो आं मोजां मोनदों बिथांनि इन्टारनेशनेल फ्रेंडशिपआवहाय जे बाहागो लानो हादों बेखौहाय नुनानै देरहानानै फैगोन होननानै आङो आसा खालामदों रायजोफोर नोंथांमोनाबो सापर्ट खालामब्लानो जाबाय नैथियाव फैदो नैबे जानो हागौ बिथाङा मा होनना बुङो बिपिएफ पार्टीनि सापर्टार जानो हागौ बिनि भिडिअखौहाय आं नायदों गोबांखौनो आं नायो बिथाङा फेसबुकआवहाय भिडिअ हगारो नाथाय आं माब्लाबाबो सानाखै बिथांखौहाय बेबायदि होनगोन होननानैहाय आं माब्लाबाबो सानफेराखैमोन नाथाय बे समाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंलाय थै फाग्लाफोर हा सोरबाया एसटि बिदों सोरबाया भुमिपुत्र अधिकार बिदों सोरबाया हानि पट्टा बिदों हा बेयावलाय हाग्रामा सारालाय मा दाय जालायखो हा हाग्रामा साराथ' दिनैबो बुङाखैना जे नोंसोरनो एसटि होगोन होननानै हाग्रामा सारा मात्र होनायाव आंहा माने जेबो
बुंनांगौ गैया आपत्ति गैयासो होननानै बुंदों होगोनथ' होननानै बुङाखै हाग्रामा सारा बुंदों नामा जे नोंसोरनो आं एसटि होगोन होननानै मब्लाबा बुंनाय हाग्रामा सारा ओरैनो मानो दावराव खालामबाय थायोलै नोंसोरहा बिसोरबायदि मानसिया खमसे खम बुजिनो रोंनांसिगौ मिथिबायना बिसोरबायदि बैसोनि मानसिया बुजियाब्ला माबायदि बैसोनि मानसिया बुजिनांगौ दे होनसै हाग्रामा महिलारि सारा मानो गोरोन्थि मावाखै मानो गोरोन्थि गैया मोनथाम गोरोन्थि आं बुंनोसै बिनि बांसिन आं बुंथ'ला एक नम्बर गोरोन्थिया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारनिया माइनरिटिनोहाय केन्डिडेट होनानै भटआव देरहाहोनाय गिबि लामा दिन्थिनाय माइनरिटि सुबुंखौ जेरावहाय मेघालया नागालेण्डआबो माब्लाबाबो बेबायदि खामानि मावफेरा जोंहालाय फिसा काउन्सिलसो बे काउन्सिलावनो जातिखौ फाननाय बियो मोनसे बिराद गिदिर जातिनि गोरोन्थि दुइ नाम्बारा जाहैबाय नन एसटि फोरनोहाय एसटि होनो नागिरबाय थानानैहाय भट लानाय बेयो मा गोरोन्थि नङा खोमा नोंनि गाद्दिनि थाखायनो जातिया धंस जानांगौ नामा नोंथांमोननि थाखायब्ला बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोन एसे सानदोब्रा नोंथांमोनाबो मिथिबायना दिनै जों मा जानो थांगासिनो दङ बेखौबो नाहर ओरैनो सा साज्रां बुजिनो नाङा तीन नाम्बार गोरोन्थिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनिया माइनरिटि सुबुंफोरनोहाय हा पाट्टा होनाय इलिगेलि इनक्ल'ज खालामनानै थानायफोरनोहाय हा पाट्टा होनाय बेयो तीन नाम्बार गोरोन्थि अब्ला बर' जातिखौहाय फाननानैब्लाबो गावगा गाद्दियाव जिरायनाय बेयो गोरोन्थि जायाखै खोमा गाद्दियाव जिराय मोजां खामानि मावनानै नाथाय जातिखौ फाननानै नङा जों बयबो मिथिगौ रायजोफोर जायफ्रा बिपिखौ सापर्ट खालामदों बिथांमोननि थाखायब्ला हाग्रामा महिलारिया जोबोद सनानि मा होनना बुङो मुर्ति जानानै दङ नाथाय बिथाङा दि मा गोरोन्थि मावदों बेखौ जों बयबो मिथिगौ दानिया फैदो थामथियावहाय जों मिथिखागौ मैयानि समावहाय आबसुआ सोमावसारदों बे आबसु सोमावसारनायखौ बिपिएफनि सापर्टार्सफ्रा ओरैबायदि नायनो बादों ओरैबायदि मुगैदों ओरैबायदि नेवसिदों आं मानो बुंदों मिथिबायना जुदि नंखाय नंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय क'क्राझारावहाय रेलि खालामनायाव मा बुंहरदों बिराद मुर्ख खालामखायो आरो पाब्लिकफोरखौ इउपिपिएलनि दालाइसा आफाद मानो नाहरदों हरैना हर जोंनि नांगालाव मानो नाहरदों नोंसोरलाय हरैना हर जोंथिं मानो नाहरदों नोंसोरलाय इउपिपिएलनि दालाइसा आफाद नाहरलायहरदों बे सुवादफ्रा बा मानो नाहरदों बा लाजिथारबायलां नोंसोरखौ माबायदि माइन्डनि मानसिफोर बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना हयथ' बिथांमोना सानदों बिपिएफ पार्टी फैनायखायसो बेबायदि सोमावसारदों नाथाय आबसुआथ' सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ जुदि 125 एमेन्डमेन्टखौहाय फैबाय थानाय विन्टार सिजननि एसेम्ब्लियावहाय पास खालामाब्ला जुदि बेयाव दायथ' लायाब्ला सोमावसारगोन होननानै बुंबोबाय थाखादों बेयो गोदान बाथ्रा नङा बेयो सिगांनिनो गोजाम बाथ्राखा बियो दा इउपिपिएल थाब्लाबो बिसोरो सोमावसारखागौमोन आरो बिपिएफ थानायावबो सोमावसारखादों मानोना बिथांमोननि सोमावसारनायनि खोथा बाथ्रा बाउन्ड खानानै दोननाया फैबाय दा बे खोथा बाउन्ड होनायसिमावहाय भारत सरकार आसाम सरकारा मावफुङाखै बिनिखायनो सोमावसारदों बे सोमावसारनाया आरोबाव बिपिएफनिबो खहा नङा इउपिपिएलनिबो खहा नङा जातिनिसो बेनिफिट मिथिबाय दा बर' जातिनिसो बेनिफिट गाबोन जुदि बे सोमावसारनायनि फिथाइया थायोब्ला अब्ला बिपिएफ पार्टियानो बेखौहाय मोनजागोन बेखौ सानब्रा नोंथांमोन मानोथो इसिबां खर' गाज्रि जानानै अहंखार गोसो लानानै बायदिसिना बुंहरनांगौ जाखो मालाय सोमावसारनायखौलाय सोमावसारदोंना जों सापर्टसो खालामजोबनांगौ साफ्रोमबो बर' जातियानो सापर्ट खालामजोबनांगौ थैनाय थांनायनि खोथा दङ होखारजानायनि खोथा दङ बुख्रुब बुख्राब जानायनि खोथा दङ जुदि 125 एमेन्डमेन्टआ पास जायो अब्ला हयथ' फाइनेन्सियेल सापर्टआ डाइरेक्ट फैयो अब्ला बेखौहाय बिपिएफ पार्टियानो इउज खालामनो मोनगोन बेखौ मानो साननो रोङा सा साज्रां साननानै
हाग्रामा महिलारिनिफ्राय थाव सोनो फैसा मोननानैहाय गारि गाखोनो थाखाय थाइसे थाइनै मोननायखौनो मोनदों होननानै साननो नामा? नोंथांमोननि क'क्राझारावहाय राजबंशी आदिबासि आरो बै मुस्लिमफोरखौहाय सोनानै दोनफै, रिजार्भआव नङा, नोंसिनि टाउनावहाय सोनानै दोनफै। रिजार्भ ओनसोलावलाय मानोथो सोनो? बे क'क्राझार टाउनाव, उदालगुरि टाउनाव सोनानै दोनफै। मिथिबायना रायजोफोर? रिजार्भ ओनसोलावहाय दासो जे जायगायावहाय हाग्रामा महिलारिमोन थायो, रिहन दैमारिमोन थायो, बे एलेखायावहाय सोनानै दोनफै। एसेबां अधर जसालाफ्रा सोमावसारनायनि गेजेरजोंसो मोनफ्रोमबो खामानिया जाफुंदों। आसाम गभर्नमेन्टनि सोमावसारनायानो दिनैसिमबो कमप्लिट जायाखै। अब्ला जोंनियालाय 5 बोसोरल' जादों। दा 5 बोसोरसिमावहाय मावफुंनो हायैनि बखिनाय, दा बे मावनो हायैनि थाखायनोथ' दिनैहाय सोमावसारनो गोनां जाबावदों दा। एथ' अज्ञान आखु लानानैहाय बेबायदि गाज्रि नोजोर होनानै बाथ्रा बुंनो नाङालै। जाथिनि थाखायबो सान माखासे बाथ्राखौहाय। देरहाबाय श्रीथा, नों बाहागो लाया श्रीथा, बेयावहाय बखिनो गोनां गैया। सोरबा रायजो राजाफोरखौहाय कमपिस खालामनो नाङा। एसे नैबेखौहाय बाहाय बर' हारि। नोंथांमोना बाराद्राय गावसोरखौनो देरहादों होननानै दुग्गाखांबाय थादों, नाथाय दावरावखौ हाग्रामा महिलारियानो सोमजिहोदों। 1 नाम्बार गोरोन्थि दावरावा हाग्रामा महिलारिनिफ्रायनो। जेबो जायाखै, फैगासिनो दङ समा। जोबनायाव खोनासंदो इउपिपिएलनि एमसिएलएआ मा बुंदों। खुलुमबाय। जोंहा मैया मानास सेरफां कन्स्टिटिउन्सिनि गाब्रुखुन्दा मानास रिजर्ट सिजौ नोगोराव जोंनि बड'लेण्डनि गासिबोनि जिल्ला इउपिपिएलनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे इमारजेन्सि मोनसे मिटिं जदोंमोन। बे मिटिङाव जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार, दोलोनि नेहाथारि 2 आरो जोंनि रोनगोरा नार्जारि बिथां आरो एमएलएफोर गासिबो बेयाव जिरायनायाव दंफैजोबोमोन। बेयाव सावरायदोंमोन जोङो जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव जों मा खारनाव जेनखो बा जेननांगौ जाखो बेखौ लानानै मोनसे सावरायनाय मेलमोन। आरो बे सावरायनाय मेलावनो माखासे जिल्लाफ्रा मोनसे प्रस्ताब आखारि बुंदोंमोन जे थाबैनो जोंनि दोलोनि आफादगिरिया ओरैबायदि फिनदों दे जे दिनैनि दिनावहाय एनडिएनिफ्राय ओंखारैनि खोथा जों सावरायनो थाखाय दिनै जिरायाखै। जों जास्ट मोनसे पर्यालोचना खालामनो, जेननायनि खारनफोरखौ दिहुननो थाखायसो दिनैनि मेलखौ लिंनाय जादों आरो बेयाव बेखौ सावरायनाय जागोन। आरो एनडिएनिफ्राय ओंखारनाय जागोन जाया, एनडिएनिफ्राय ओंखारबा मा लाब जागोन, मा लसकान जागोन, आरो दिनैहाय एनडिएजों जोंहा जिहेतु मिनिस्टार दं, मानगोनां उरखाव ब्रह्म सार दङ, आरो जोंहा जयन्त बसुमतारी दं, रोनगोरा नार्जारि बिथांमोन दं। दा बिथांमोनहा दिनैनि एनडिए सरकारजों माबायदि रेसपन्स मोनदों मोनाखै, माबायदि बाहायजादों बाहायजायाखै, बेनि सायाव एसे पर्यालोचना खालामनायनि गेजेरजोंसो फैगौ जिहेतु नभेम्बराव जोंहा मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं। बे कनफारेन्सआव ओंखारनाय ओंखारि, मा खालामनांगौ खालामा, ओंखारगोन ना ओंखारा, गासैबो बुस्थुखौ जों सावरायनायनि गेजेरजोंसो मोनसे गरन्थ'आव फैगोन। दिनैनि दिनावहाय बेनि सोमोन्दै जेबो डिसिजन लाथ'वाखै, उनावहायसो लानाय जागोन। इउपिपिएलनि एमसिएलए सन्जय सरगयारि सारा क्लियारलि बाथ्राखौ बुंना होबाय। नाथाय ND24 निउज चेनेल, आसामिस निउज चेनेल, बियो 1आव 2 बाथ्रा बुङो दै। बर' हारिनि सायावहाय एसे माबा मिस्टेक मोनोब्ला बियो सरजाफानानै बाथ्रा बुङो बे निउज चेनेला। बेखौ जों नोजोर होनाया मोजां, मिथिबाय दा? दा क्लियारलि बुंबाय, हाग्रामा महिलारिया जुदि साबजाथाव खामानि मावदोंब्ला हयथ' गभर्नमेन्टआ बिथाङा मोनगोन, आरो साबजाथाव खामानि मावाखैब्ला हयथ' बिथाङा सरकार सालायनोबो हायाबो जानो हागौ खोमा। बेबायदि बाथ्रायासो फैनानै दङ।
अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि